हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर नै आंहा दिनैहाय पटल बिलाइ ओंख्रि जानो नागिरदों आरो पटल बिलाइ सायनानै आङो पटल बिलाइ सायनोसै नै लोगोफोर बेखौनो संनानै जानोसैलाय दिनैहाय बेखौनो जानोसै आरो दिनै लोगोफोर दा सायनोसै आङो नोंथांमोना सोर सोर जाफेराखै नै जोंहा जायो बिदिखौ नोंथांमोनखौ पटल बिलाइ सायनानैनो बरायहरनाय जाबाय सनाफोर आंहा साहा फुदुंबाय दानिया लोगोफोर मैगं सायखांनानै ओंखाम संनायनि सिगां साहा लोंग्रोनोसै आरो बे गाइखेरा बासो सनाफोर मैयानिनोमोन आरो साहाया मोजां जासिगोन आरो बासिखाय साहा लोंग्रोनोसै आङो साहा फुदुंग्रोबाय आरो दा साया जाबाय आंना साहा लोंग्रोनोसै लोगोफोर आङो पटल बिलाइखौ सायखांनानै जि आराम सुनानै लाबाय नै थिगसे सिग्लिबाय आङो गोखा जाजानो गिनानै एसे गोखा जायो नालाय नै आलु पटल बिलाइ ओंख्रि संसै आरो दिनैहाय सनाफोर ओमफ्राय ना लाब्रा एवनोसै रेडि जाजोबखाबाय आंना संनोसै आंहा सनाफोर संनोसै आंहा लोगोफोर पटल बिलाइ ओंख्रि rụt ấy vậy đi đây thành sắc này nó sẽ साराया दुंबाय आंना थाव होनानै लाबाय लोगोफोर थाव दुंबाथाय ना एवनोसै साराया दुंबाय आंना लोगोफोर आङो दा नाखौ हरनोसै
नायनाय जाबाय लोगोफोर नायनाय जाबाय दै होनानै मिक्स खालामफिनसै आरो बानलु सामब्राम दै होनानै एसे गोथाव मोनो आङो फ्रायसो जानो बायो गेस जायो बांद्राय फ्राय जाबा सामब्रामा मोनबाथाय एसे खामथाबबाथाय दै होनोसै दै होनानै लाब्रायनोसै आरो सामब्रामाबो जाबाय दै होनानै मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनानै लाब्रा बानायनोसै टमेट' पटल बिलाइआ माबायदि जाखो नायनोसै आलु रुइहांबाय आंना आलु रुइबाय आङो एसे थुग्लिस्रोनोसै लोगोफोर नै आं दा नाया मोनहां जाबाय आरो नै सामब्राम गुफुर जिरा पाउडार होनोसै आङो बेजों लासै लासैसो खोबगासे खोबबानो मिथिगोन लोगोफोर सनाफोर नै आंना ना लाब्रा संनाया मोनबाय आरो नै ओरैजाय पटल ओंख्रि संदों मोनबाय नैबे ना मोनजोब्बाय गासिबो नै दानिया ओंखाम गुफुर लायबाय आंहा सनाफोर ओंखाम जाग्रोनोसैलाय पटल बिलाइखौ गायनानै लाबाय आङो नैबे चिकेन ललिपप दाउ सावदोंमोन आङो लोगोफोर दाउ सावनायखौ नोंथांमोननो दिन्थियासै जानायखौल' दिन्थिबाय आरो सनाफोर बांद्राय गिदिरबो नङामोन आरो दाउआ एसे फवासेनि बारनायमोन आरो आधा केजि जाहांहांमोन ओमफ्राय नै सावनानै जादों आरो बेखौनो ओमफ्राय नैबे दाना खर'खौसो लाबाय आङो ना खर'खौसो गोथाव मोनो आङो सनाफोर जानानै लाग्रोनोसै सनाफोर नोंथांमोनहा जानो दालुबै दे आं जानायखौ नुनानै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिन